सबसे बेसेबां रंजादों आङो बेखौ मिथिनो लुबैदों आमेन हालेलुया आमेन गासैबो रंजानाय मोनदों दिनै गोबां जना दिनै बेबादि रंजानायखौ मोनाखिसै गोबां जना दिनै बेबादि साननि स्रांखौ नुनो मोनाखिसै नाथाय जाय इसोरा दिनै जोंखौहाय दिनैनि सानखौ आरोबाव नुनो जोंनो होफिनबाय बे इसोरा रोजा रोजा बाख्नाय जाथोंसै हालेलुया आरो मोनसे आङो सिगाङावनो खावलायदों नोंथांमोननिसिम दायो जोङो जोंनि गेजेरावहाय नुजाफैनाय मानगोनां प्रफेसर रेभारेन्ड बि दैमारि आरो दिनै जौस्रां आफादाव थानाय बिहे खालामनानै ख्रिस्ट'नि मावग्रा एज ए एल्डार नोंथांमोन आरो दिनै बे ब्लेसिं एन्ड हेलिं मिट प्रग्रामखौ खालामनाय बे प्रग्रामनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो दिनै इसोरनि दरबाराव इसोरनि गेदेर ब्लेसिंखौ मोननो थाखाय सफैनाय इसोरनि बिसा आरो बिसाजोफोरनिसिम आङो बेथेस्टा प्रेयार मिनिस्ट्रि जानानै नोंथांमोननो दिनैहाय गोजोननाय बावहरग्रोसै जय मासि प्लिज आं मोनसे नोंथांमोनाव खावलायनो होननानै सानदों जायफोरहा मबाइल दं प्लिज बे टाइमाव सुइच अफ खालामनानै लाब्ला गाहाममोन मानोना जों महान प्रभुनि सेराव फैदों आमेन हालेलुया आमेन राजानिबो राजा फोरबोनिबो फोरबो बे फोरबोखौ लोगो हमनो फैदों आमेन दा जों थार मोनसे बिषयखौ साननानै नायोब्ला नोंथांमोना दासिम हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनो थांब्ला अब्ला मबाइलखौ सिगाङावनो सुइच अफ खालामना लांगोन नंगौना नङा मानो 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 बस मान होनो दा जों बिनि सिगाङाव दंफैयो दा बे प्रेजेन्सआव दङ आमेन हालेलुया आमेन सासे प्राइम मिनिस्टारखौ लोगो हमनायनिख्रुइबो दिनैनि सानावहाय राजानिबो राजा फोरबोनिबो फोरबो बे फोरबोखौ लोगो लानो जों फैदों आमेन नाथाय जों माबोरैबादि फैदों बेयो आंनि सायावसो आंनि दिनैनि फैनायावबो सानसे बिसारावहाय स्टेन्ड जागोन हाउ केन इउ प्रेजेन्ट लर्ड जिजास नों माबोरैबादि गावखौ प्रभुनियाव दोनदों बेबो बिसाराव ओंखारगोन आङो थांदोंमोन फोरबो होनना बुङोब्ला अब्ला नों माबादि फैदोंमोन खोन्थागोन आमेन नों माबादि गाननानै फैदोंमोन नोंनि गाननाय डिसिप्लिना मान गोनां ना मान गैयि बेनिखायनो दाखालि मोनसे बेंगलाव मोनसे प्रग्राम जादोंमोन आरो बेयाव नुबाय आं बे प्रग्रामाव खामानि मावनायाव गाननाय ड्रेसखौनो गाननानै फैनाय मोनसे फेस्टिभेल जाबाय साबसिननिफ्राय हामसिन ड्रेसखौ गाननानै फैनायखौ नुबाय आं आमेन हालेलुया आमेन अब्ला दिनै जोङो दिनै जोंनि महान ईश्वर जाय ईश्वरखौ आं जिउजों बाख्नायनांगौ आमेन बेनिखायनो जों जन चैप्टार 4:20 आरियावहाय 4आव बुंदोंमोन ईश्वरा जिउ बेनिखायनो खुलुमग्राफ्रा जिउजों खुलुमनांगौ नाथाय दाबोनो जों मिथियाखै जिउजों माबोरै खुलुमनांगौ जों माबोरै बेखौ जिउजों खुलुमनांगौ जेखियानो जाया मानो आं खावलायबाय जों साफ्रोमबो जेब्ला फोरबोआव प्रेजेन्ट थागोन अब्ला जों लागारबो साबधान जानांगोन आरो बैनिख्रुइ फोरबोनि सिगाङाव फैयोब्ला साबसिन हामसिन ड्रेसखौ गाननानै फैयोब्ला अब्ला फोरबोआ बेसे रंजागोन आमेन हालेलुया आमेन आरो बे सानगोन आंखौ बेसे मान होदों आमेन बे जाबाय जों फोरबो
जाय जहब्बा बे जहब्बाखौ मान होनाय आरो मोनसे बाथ्राखौ आं दिनैबो एलार्ट खालामनानै गालांसै बाय according to the scriptures माबादि बुंदों बेबादि मावनांगौ स्टेप बाय स्टेप आगानफ्रोमबो जों मावनांगौ बेनिखायनो बाइबेलाव बेबादि बुंदों जेब्ला जों बिरगोनफोरनि इसोर यहोवानि सिगाङाव गावखौ सेक्रिफाइस खालामनो फैगोन जोङो गावखौ बोलि होनो फैगोन बे समावहाय बाइबेलाव बुंदों गुबुन जाथिनि ड्रेसखौ गाननानै दाफै आमेन सफिना चैप्टर 1 verse 8 आव नायब्ला जों मोनो जाफिना होनना बुंदों बर'आव जापानिया आरो बर आरियाव हासायाव सफनिया अन्नानै फरायना होजाय जों फरायनि बे बोलि होनाय दिनाव फोरबोआ बेबादि होनबाय आङो हादांगोराफोर आरो राजानि फिसाज्लाफोर आरो जाया गुबुन हादरनि पोसाकफोरखौ गानो बिसोर बयखौबो साजायहोगोन हालेलुया हालेलुया रयेल प्रिस्ट हु इज सोर बिलाय राजानि फिसाफ्रा सोर बिलाय जों नङा होमबा जों नङा आमेन First Peter chapter 2 9 आव नायोब्ला रयेल प्रिस्ट आरो एक्सोडास 19:5 and 6 आव बुंदोंमोन रयेल प्रिस्ट राजानि बिसाफोर होननानै बुंदों आमेन राजानि पुरहितफोर होननानै बुंदों प्रिस्ट जों फरायनानै नायनि नङा हुदा नङा एक्सोडास ओंखारलांनाय हासायाव जात्रा 19 verse 6 बिनि जुनै नोंसोरो दानो आंनि बोसोनखौ गमामायै मानिब्ला आरो आंनि नियमखौ गमामायै फालिब्ला नोंसोरो आंनि रायत जागोन गासै पृथिबियानो आंनि नाथाय नोंसोरो आंनि सायख'जानाय रायत आंनि लागै नोंसोरो गोथार रायत जागोन आरो दौरिफोर बादि नोंसोरो आंखौ दाव दाव खालामगोन रयेल फिसा आन्थाय नोंसोरो सायख'जानाय फोलेर राजानि दौरि जानाय गोथार हादरनि मानसिफोर बिनि मोनखानाय हादरनि मानसिफोर नोंसोरो खोमसिनिफ्राय गावनि सोमोनांथाव स्राङाव नोंसोरखौ लिंहरग्रानि आब्रुफोरखौ खोथानाय बादि आमेन जों बेयाव हारसायाव नैबेबादि बुंदों अन्नानै आं फरायनानै होनोसै কিন্তু tonight আন্ধাৰৰ পৰা তেওঁৰ আশ্ৰয় পোহৰলৈ তোমালোকক আমন্ত্ৰণ কৰিলে তোমালোকে যেন তেওঁৰ সৎ গুণ প্ৰকাশ কৰা এই কাৰণে তোমালোক মনোনীত বংশ ৰাজকীয় পুৰোহিতসমূহ পবিত্ৰ জাতি আৰু ঈশ্বৰৰ নিজ অধিকাৰৰ অৰ্থে এক বিশেষ লোক হৈছা আমেন হালেলুয়া আমেন ৰয়েল প্ৰিষ্ট राजानि दौरिफोर तारमाने राजा ईश्वरी दौरिफोर सायख'जानाय बिहेक ईश्वरनि मानसिफोर बेनिखायनो जों दिनै बे महान फोरबोनि सेराव जों दौरिफोर बादियै माबोरै दाव दाव खालामनांगौ बे बिषयावबो जों साननानै नायनांगौसै आमेन आमोसै जोङो दिनै जोंनि मेन टपिक बे टपिकआव जों फरायनानै नायनि बेवहाय गामिनि बिथर 3:9 बे बाथ्राखौ बुंनो थाखाय आंनो हरनाय आरो बेखौनो लानानै नियानिफ्राय जों नायदों बेयाव बेबादि लिरदों কোনো কোনোয়ে জীবক পালন করা যেন জ্ঞান করে
প্রভুয়ে নিজ প্রতিজ্ঞার কথা তেনে পলম নকৰে কোনো যেন বিনষ্ট নহয় কিন্তু সকলো যেন মন পালটনৰ প্ৰবৃত্ত হয় তেওঁ ইয়ে ইচ্ছা কৰি তোমালোকলৈ দীৰ্ঘ সহিষ্ণুতা হয় কিন্তু চোৰৰ নিচিনাকৈ প্ৰভুৰ দিন আহিব बर' जों फरायनि सोरबा सोरबाफोर साननाय बादि फोरबोआ समय लाखानायखौ गोबाव खालामा नाथाय बियो नोंसोरनि लागै सैसोयो मानोना बियो इस्सा जाया सोरबा सोरबा होफायथों होननानै बिनि इस्साया बेनो बयबो गोसो सोलायनायाव सहैथों आमेन जों प्रार्थना खालामो बयबो गोसोजों आंजों लोगोसे बिफादो जों प्रार्थना खालामो हामबायसै त्राणकर्ता फोरबो बे समाव आफा जों नोंनि सेराव फैबाय आरो आं मिजिंदों आरो नोंनियाव खावलायदों आफा दा नों जोंजों लोगोसे प्रेजेन्सआव दङ अ हालेलुया प्रभु जिसु आफा नोंनि बोसोनाव नोङो बुंखादोंमोन मथि 10:20 आव नोंसोर बुंग्राफोर नङा इसोरनि जिउआ नोंसिनाव थानानै बुङो Second Peter chapter 1 verse 20-21 आव नों बुंदों रावबो नाथि बाबुबानिया गावनि गोसो बादियै नोंनि बोसोनखौ बेखेवनानै खोन्थानो रावहाबो क्षमता गैया नोंनि जिउआसो बेनिखायनो आफा बे समाव नोंनि जिउमाखौ हांख्रायदों अ हालेलुया प्रभु जिसु आफा नोंनि जिउमाखौ दा बे नोंनि रायजोफोरनि गेजेराव दोनहरदो आरो आफा नों बे नोंनि लें अजय्य लें हाद्रि आरो गांसोनि समानखौ नों आफा जेरै जार्माया जेरै जासायानि सायाव नों बाहायदोंमोन आफा जार्मायानि खुगायाव नोंनि बाथ्राखौ दोनदोंमोन हालेलुया प्रभु जिसु आफा बे समाव नोंनि बाथ्राखौ आंनि खुगायाव दोननानै नों आंनि खुगानिफ्राय नोंनि हामजा जानाय रायजोफोरनि सिगाङाव नों फोरमायगोन हालेलुया प्रभु जिसु आफा आं आरज खालामदों आरो नोंनि गोथार जिउआ आफा जोंनि सायाव जेरै बै इजराइलफोरनि सायाव हराव अग्नि खाम्फा सानाव जोमैनि स्तम्भ बादि खोबदोंमोन दाबो आफा नों जोमैनि स्तम्भ बादि नोंनि रायजोफोरनि सायाव खोबनानै जि बोसोनफोरखौ दिनै नोङो बे नोंनि अजय्य लेंनिफ्राय ओंखारहोनो गोसो दङ बे गासै बोसोनफोरखौ आफा बिसोरो गोसोआव आवथायनानै बिजोंनो नोंनि फैनायाव गावखौ थामथिम खालामनो हानाय आफा बिनिखायनो फोरबो आं नोंनि आखायाव आफा नोंनि सिगाङाव जथुमनाय रायजोफोरखौबो गथायबाय दा फैदो नोंनि गोथार जिउजों जोंखौ खोबदो नोंनि फिसा जिसुनि मुङै आमेन जों दायो जोंनि बिषयाव नायनि जोंना मिया प्रमिसखौ नायदोंमोन आमेन इसोरनि प्रतिज्ञाया मामोन आरो जों नुदोंमोन इसोरनि बुंनाय रावा समय लानाय मोनफ्रोमखौबो जाफुंनायखौ नुदों अब्ला जाय प्रभु जिसु ख्रिस्टआ जे बाथ्राखौ समय लानानै बुंबाय आं फैफिनगोन I will come back आङो फैफिनगोन होननानै बुंनाय बाथ्राखौ जोङो फोथायनानै बेसेबां मानसिया भरसाजों लामा नायदों आमेन नाथाय जों बेखौ माबोरैबादि नेगोन माबादि भरसाजों नेगोन अ आंहा भरसा दङब्ला अब्ला दा बेबादि फोरबोआ लुबैदों बे जोबथा समायाव बे जोबथा स्टेजाव फोरबोआ बेबादि लुबैदों जे साफ्रोमबो सुबुंफ्रा गोसोजों सोलायो आमेन गोसो सोलायनो गोथार जिउआ दिनैहाय ओरैबायदि खामानिखौ मावदों आमेन हालेलुया आमेन बेनिखायनो फोरबोआ दिनै गोसो सोलायजानो लुबैदों जों इजिकेल 33 verse 11 आव मोनसे खोथा नायनि जिस्केलनि 33 बालाकनि 10 सिरिखौ जों नायनि बै इसोरा मा बुंदों नोङो बिसोरनो खोथा फोरबो इसोरा बेबादि होनदों आङो आंनि गोथांनि समय लायो आङो दुष्टनि थैनायाव खुसि जाया नाथाय दुष्टआ गावनि इनायनिफ्राय
गिदिंनानै गोथाङै थाथों होननानैसो आङो लामा नायो नोङो मानो थैनो इच्छा जायो Amen. 이지켈 프로페트니 गेजेरजों इसोरनि बाथ्रा बेबादि बुंदों रावबो दुष्टआ सोरखौ बुंदों दुष्टआ सोरखौ बुंदों दा नोंथाङा बिमा बिफा हिसाबै नोंथाङा मिथिगौ दुष्टआ सोरखौ बुङो जाय गथ'आ गावनि बाथ्राखौ लाया बिमा बिफा बुङो बे गथ'आ दुष्ट आमेन बाथ्राखौ लायाखाय बिमा बिफा बुङो बा दुष्ट अब्ला इसोराबो बेवहाय जोंखौहाय गावनि बाथ्रा लायैखाय जोंखौ दुष्ट होननानै बुंबाय आमेन हालेलुया आमेन दासिमावबो जों इसोरनि बाथ्राखौ मानिनो गोसो जायाखै बेनिखायनो नोंथाङा मिथिगौ ने आङो दिनै इसोरनि रायजोआव इसोरनि ग्रेसखौ दयाखौ अनुग्रहखौ मोननांगौब्ला जे आं सासे ख्रिस्टियान जानानै आङो मा मावजेननांगौ नाम्बार 1 स्टेप बेखौनो बुंदों दिस इज द फार्स्ट स्टेप बेनो प्रथम आगान नों ख्रिस्टियान जीवन जापन खालामनो हास्थायदोंब्ला नों रिपेन्ट जा गोसो सिलाय हालेलुया हालेलुया जिसुआ बुंफैदों गोसो सिलाय इसोरनि रायजोआ खाथिसै मेथाय 4:17 आव नोंथाङा नाय इसोरनि बिसा जिसु ख्रिस्टआ बुंदों गोसो सिलाय इसोरनि रायजोआ खाथिसै गोथार जिउआबो दिनै बुंदों गोसो सिलाय बोरै फैनाया थामथिम जाबाय आमेन बे फैसिगौ बे आइफोरजों लोगोसेयै बेखौ सुयै फैसिगौ आमेन हालेलुया आमेन बेसेबां जना दिनै प्रिपेयार जादों थामथिम जादों माबादि थामथिम जादों फोरबोजों थांनो बे बाथ्राखौ साननानै नाय थामथिमा माखौ बुङो according to the scriptures बेखौबो दिनै साननानै नायाखै दा मोनसे वर्ड थामथिम होननानै बुंबाय थामथिम लामा बुजिबाबो readiness then how can you readiness नों माब्रैबादि थामथिम जादों फोरबोजों लोगोसे थांनो जुदि थांनो गोसोब्ला repent right now Praise the Lord. right now दानो नों गोसो सिलाय where are you sitting जेराव नों जिरायनानै दङ बेयावनो गोसो सिलाय दानो नों गोसो सिलायोब्ला दानो फोरबोआ मा खालामगोन नोंनि पापखौ क्षमा होगोन आमेन हालेलुया आमेन क्षमा होगोन आरे आं सोलायागौमानि आं माबोरैहाय क्षमा मोनो नाथाय मानसिफ्रा दिनैहाय सानदों दिनै सोलायालाबो क्षमा मोनबाय नेभार मोना आं माबोरैबादि सोलायनांगौ बेखौनो बुजियाखै गासैबो आं दिनै बेखौ गारनांगोन एफिसियान चैप्टार 4 31 आव मोनसे बाथ्रा बुंदों पौला एफिसियान मानसिफोरनो प्लिज जों बेखौ फरायनानै नायनि आरो सोरबा सोरबा गोसो दङब्ला लिरनानै ला बेयो बिराद इम्परटेन्ट जादों माहायनिफ्राय आं गोसो सिलायनांगौ पौला बेखौ बुंजोबदों जेंगा जानाय मानिया जोंफ्रुनाय बोराबनाय गाज्रि खावनाय आरो बासिनाया गाज्रि मानिजों लोगोसे नोंसोरनिफ्राय गोजान जाथों आमेन हालेलुया आमेन माया गोजान जाथों नाथाय गोजान जाबाय बोराबनायखौ गारबाय गाज्रि रावनायखौ गारबाय जेंना जानायखौ गारबाय नाथाय दिनैबो जों गाराखैब्ला बेफोरखौ गाराखैब्ला अब्ला बेबादि मानसिफ्रा इसोरनि रायजोआव मालाबाबो आवग्रिनो अधिकार गैया होनना बुंबाय आमेन हालेलुया आमेन दाबो बुजियाखै जोङो रिपेन्ट मा
बेयो आंनि मावनो लुगैया कर्तब्य दिनैनो नों बेखौ मावसाय दिनैनो बाथ्राया नोंखौ एनजयमेन्ट खालामो ना खालामा जों फार्स्ट फनहर जानाय आता पासनि फर्मा चैप्टार 3 19 आवनो बुंदों रिपेन्ट गोसो सोलाय किबा जेन नोंसोरनि पापा नागारजायो होननानै बुंदों पेटरा Hallelujah. आमेन Amen. पेटरे बेनिखायनो नोंसोरो गोसो सोलाय आरो इसोरनाव गिदिंफिन नोंसोरनि पापफ्रा नागारजानाय बादि नोंसोरो गोसो सोलायब्ला गोजोन होनायनि बोथोरा फोरबोनिफ्राय नोंसोरनियाव सफैगोन आरो बियो नोंसोरनि लागै सायख'खानाय ख्रिस्ट' जिसुखौ थिनहरगोन आमेन हालेलुया आमेन बाथ्रायाव दाय गोसो सिलाय किबा जेन नोंसोरनि पापा नागारजायो Hallelujah. नाथाय आं दिनैबो सिलायाखैब्ला मोनसा जानायखौ बोराबनायखौ गाज्रि खालामनायखौ निन्दिनायखौ आं गाराखैब्ला दिनैबो साननानै नाय जों बेबादि दिनैहाय सानो मानसिफ्रा आं पाप मावाखै आं थिगानो आं राइटानो आं गिर्जायाव हाबदों नाथाय नों माबादि हाबदों हलि स्पिरिटआ मिथिगौ नों माबोरै गिर्जायाव हाबदों गोथार जिउआ नोंखौ मिथिगौ आमेन नाथाय जिसुआ बुंदोंमोन जों मोनफ्रोमबो जिसुनि फोरोंनायखौ नायनांगौ नों दिनैहाय दान होनो फैबायब्ला नोंनि दानखौ नोङो बिन्दोनि सेराव गालां आरो नों नोंनि फंबायजों जि जेंना जादों बेखौ नागारग्रो आमेन हालेलुया आमेन why teaching like that मानो बेबादि फोरोंदों दाबो जों बेखौ मावनो गोसो जायाखै आरो मावाखैबो नागाराखै नागारनांगौ दिनै Hallelujah. एनबिसिसिनि गिदिर मानसिफोर 11 एप्रिलाव जेब्ला फास्टिं प्रेयार लानो बुंदोंमोन आंखौ आङो माबानि प्रेयार इन चार्चआव दंमोन आरो आंनि एसिस्टेन्टआ रेभारेन्ड हजेन बरगयारि आरो जेब्ला बेबादि प्रग्रामखौ खालामबाय आं प्रग्रामखौ खालामनानै आङो डक्टर वारिनो बुंबाय नों बेखौ प्रिन्ट आउट खालामदो गासै बिबाफोरनो लिडार्सफोरनो रानहरजोबदो आरो होबाय आरो एकदम बे टाइमावनो मोनसे मेसेज सफैबाय बेसरगाव जेरावहाय कनफारेन्स जागोन फेस्टिभेल बेखौ मोनाखिसै बेनिखायनो मा खालामगोन अननानै फैदो होननानै बिजामादै बिसा रेव रेवा लिंहरबाय आरो जेब्ला जों फैबाय नों मा बुङोमोनले अब्ला बेसरगावनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरा गासैबो बेसरगावआनो लिरजोबखाबायब्ला बेसरगावआव जानांगौ फोथारावब्लाबो जानांगौ यस राइट नोंनि डिसिसन नोंसोरनि डिसिसनानो सोरगोनि फोरबोनि डिसिसन होननानै जों नाजावबाय आरो बेखौ जेब्ला गिदिंबायदों सेक्रेटारि सोरनामा बुंबाय सार नोङो बहा दं आं बेसरगाव स्पट भेरिफिकेसन खालामदों सारा अफिसाव फैला बुंगौमोन माने जे मोनसे फार्स्ट मोनसे दङ कनफेसनि अनगायै गुबुन होयोब्ला हामगौ नामा सार मानो एसे गिदिर मोनखो कनफेसखौ Praise the Lord. Hallelujah. कनफेस मिन्स सिखारला असिखारसो जायोनोसै असिखार खालामनाङा जों सिखार खालामनाङा जों गासैबो थिगखा I don't know आं मानि थाखाय नोंसोरो बेखौ बिदि हरदों आं मिथिया नोंथांमोना मा गोसो दं नोंथांमोन बादि मावदो आंनिफ्राय सोलायहरनो हानाय लामाखौ मोनाखिसै आं नोंथांमोना मा सानदों सोलायदो हायाखिसै एजिटिस दोनबाय 11 तारिखआव फास्टिं बे फास्टिंआव जेब्ला फैबाय एक्सप्लेनेसन होबाय आं कनफेस वी आर सिनार जों पापी जों साफ्रोमबो पापी आं पाप मावखै होननानै सोर बुंनो हागौ आमेन Amen. हालेलुया आमेन Praise the Lord. बिया बिथां सारा बुंदोंमोन सासे
모제스नि आयेनाव लिरनाय दङ बेबिसाराव मोननाय मानसिखौ अन्थाइजों खुबैथारनांगौ आरो जिसुनि सिगाङाव लाबोबाय लिरनाय दं मुसानि आयेनाव बेखौ अन्थाइजों खुबैनांगौ नोंलाय मा बुङो जिसुआ जेबो बुङाखै हायाव लिरबाय मा लिरखो मा लिरदों बियो माबा मोनसे एक्टिं खालामदों that is not so only acting बे एक्टिं खालामाखै Hallelujah. हालेलुया आमेन Praise the Lord. बे एक्टिं खालामाखै संसारनि गासै मानसिनि नामा हायाव लिरजाखानाय आमेन जायहा पाप गैया खुबै संसारनि मानसिया गासैबो हायाव लिरजानाय जायहा पाप गैया खुबैथारदो हालेलुया Jeremiah 17 verse 13 आव नोंथाङा नाय फराय Jeremiah 17:13 आव मा बुंदों बे बिसया नहर मोनफ्रोमबो बिसया बाइबेलाव दङ आमेन We are all sinners जों गासैबो पापी आं दिनै गावखौ स्वीकार खालामोब्ला प्रभु नोङो इजराइलनि बरसा नोंखौ नागारनानै मानसिया लाजि फोनांजागोन जायहा नोंनिफ्राय गिदिंलांबाय बिसोरो गोथैफोरनि नामजों लिरजाफागोन मानोना बिसोरो गोथां दैनि दैमु बे जाबाय फोरबोखौ नागारबाय आमेन बेवहाय बर'आव स्रा नुवाखै हारसाव फरायथाय फोरबोनि मुङै फरायनि ইসরায়েলের আখা ভূমি হে জিহোবা জীৱ তোমাক ত্যাগ কৰে ইহঁত সকলে লজ্জিত হব যিবোৰ মোৰ পৰা আঁতৰি যায় সিহঁতৰ নাম মাটিত লিখা যাব কিয়নো ইহঁত জীৱিত জলৰ ভূমি স্বৰূপ জিহোবাই ত্যাগ কৰিলে Amen. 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 할렐루야 아멘 Hallelujah. गासैबो इसोरनि बेबस्थाखौ नागारखाबाय फोरबोनि बुंनायखौ मानिखायाखै साफ्रोमनिबो नामा हायाव लिरजाखानाय रावबो धोरोमिया गैया बाइबेलाव बुंदों सासे धोरोमिया दंमोनब्ला जिसुआ फैनांनाय नङामोन आमेन हालेलुया आमेन सासे धोरोमिया दंमोनब्ला जिसुआ फैनांनाय नङामोन होननानै बाइबेलाव बुंदों इसोराबो अब्राहामखौ बुंदों लटनि अनगायै सासे धोरोमिया थायोब्ला सदम आरो गमराखौ आं सावनाय नङा आमेन हालेलुया आमेन दिनै सासे धोरोमिया थायोमोनब्ला फोरबोआ दिनै बे बुहुमखौहाय माबादि बासायगौमोन सेभ खालामगौमन नाथाय सासेबो गैया बाइबेलाव लिरदों रम चैप्टार 5 verse 12 आव सासे मानसिजों फाफा जाबाय आरो साफ्रोमबो मानसिनाव रेजेक्टबाय आमेन रम 3:23 बुंदों কোনো প্রভেদ নাই সকলো পাপ করিলে ঈশ্বৰৰ মহিমার পৰা বঞ্চিত হল আমেন সাফল্য পাপ নবাই ঈশ্বরী মহিমানিত্ব গজান যাবাই আর পাপের বেশ মৃত্যু ছয়নি थै बुंदों बिनि बेसा फैखानांगोन दिनै नों थैनो गादोंब्ला अब्ला नों थैनो गिदोंब्ला नोरगआव थानो गादोंब्ला then he'll come back दिनै फोरबोनि बेबस्थायाव फै हालेलुया हालेलुया Praise the Lord. थैनो गादोंब्ला फोरबोनि बेबस्थायाव फै बाइबेलाव बुंदों नों मानो थैयो नोङो गिदिंनानै थांनानै थानायावसो आंहा खुसि Hallelujah. फोरबोनि राव बियो बेनिखायनो दिनै बुंदों जे गोसो सिनाय बे अन्तिम समायसै जोबथा स्टेजसै दिनै बाइबेलाव लिरनायखौ नायोब्ला जों नुजोबो आमेन माब्रैबादि जोबथा समय जिसुआ बुंखादोंमोन मेथ्यु 24 एकनिफ्राय फराय लुक 21 नि एकनिफ्राय फराय जोबनाय सानाव फोर जानायनि सिगाङाव मामा अख्राङाव हांखो नुगोन हायाव मा हांखो नुगोन अब्ला मिथिदो आंनि फैनाया खाथि जाबाय आमेन हालेलुया आमेन हालेलुया आमेन नाथाय आं माबोरै नुदो how can I recognize any sign आं बेखौ माबोरैहाय नुनो मोनो Hallelujah. मोनगोन ने
never. आरो जों सिगांथि थांबावदोनि जाय इसोरा बुंदोंमोन जेदिन इम्मानुएलआ अबतार जागोन अख्राङाव गोदान हाथरखि थरसे ओंखारगोन आमेन हालेलुया आमेन बेवहाय जों नायोब्ला हासायाव गणना आरो बर' बिसान बिजाब 24नि 17 नाय जाकबनि जोलैनिफ्राय आं थरसे हाथरखि ओंखारहोगोन होनना बुंदों आमेन हालेलुया आमेन एसे अननानै फरायसाय 24नि 17 आङो उनाव जागोनखौ मोनथिबाय आरो आङो इजराइलफोरखौ नुबाय बे फोलेरनिफ्राय गोजों हाथरखि बादि सासे राजा उजिखांगोन इजराइल फोलेरनिफ्राय बियो अलंबार बादि नुजाफैगोन बियो मोआबनि दैदेनग्राफोरखौ संहार खालामगोन आरो सेटनि बिसाज्लाफोरखौ बोख्लायगोन आमेन हालेलुया आमेन जों रिभेलेशन 22:16 आव नायदो बे फुंनि हाथरखिया ख्रिस्ट'आनो होनना बुंबाय बाइबेलखौ जों नायजोबनांगौ आमेन नाथाय दिनैसिमावबो बाइबेलखौ फरायनो गोसो जायाखिसै आरो बाइबेलखौ जों फरायाब्ला फोरबोनि बुंखानायखौ बोरै मिथिनो मिथियाब्लालाय बोरै नुनो बेनिखायनो आं बेखौनो बुंदों जे दिनैहाय जे गोदान हाथरखि ओंखारगोन होनना बुंदों आरो फोरबोनि बुंनाय बाथ्रा फंफ्रोमबो नंखाय नङा नंगौ मानो फोथायाखै प्रुफ होदों बे हाथरखिखौ नुनानै सानजा हाथरनि गोनोखोफ्रा बिसोरखौ दैदेनलांदों राइट राइट मा गोनोखोफ्रा बे साथामल' ने बाइबेलाव नाय बेथलेहेमावनो माथो मार ज्योतिषिफोर गोनोखोफ्रा थुफबनानै दङ नाथाय बिसोर नुनो मोनाखै आरो बे साथाम ज्योतिषिफोरनि नामा बायथालदार गसपाल आरो मेलकिय आरो बुंदों गसपाल आरिया बायथालदारा भारतनि मानोना सना लाना थांदों आमेन हालेलुया हालेलुया आरिया ग्रीसआव रुफा मोननोखाय गसपाला रुफा लाना थांदों आरो मिसरा बिराद थावनि फुंखा आरो 3 मोदोमफ्रुना थाव लानानै थांदों बेनि मोनथाम ओंथिबो दङ सना मिन्स किं राजा रुपा मिन्स पवित्र गोथार आमेन आरो थावा मोदोमफ्रुना दिनै वर्ल्डआव जिसु ख्रिस्ट'आ बेसे मोदोमफ्रुना आमेन हालेलुया आमेन मोनफ्रोमबो ओंथि दंजोबो बेनिखायनो जों गोजौथिं थांले आङो बेखौल' बुंदों जे बेवहाय बे हाथरखिखौ बेथलेहेमाव थानाय गोनोखोफ्रा मानो नुवाखै Why they are not to see the star मानो बिसोर बे अख्राङाव जोंबाय थानाय हाथरखिखौ नुवाखै इसोरनि प्लानखौ नाय जे हाथरखियानो दैदेनलांदोंमोन जेब्ला बिसोरो बेथलेहेमाव सहैबाय राजा हेरदनियावसो सोंदावनो सानज्लायबाय साथामजों जेब्लानो बिसोरो सानज्लायबाय बेथलेहेमावथ' लिरदों बिबा बबे खनाव राजानिसो मिथिगोन बेनिखायनो राजानाव सोंहैदोंनि साथामबो जेब्ला एकमत जाबाय गिदिंफिनला हाथरखिया गोमोरबाय आन्दां मिन्दां थांबाय थांनानै राजानाव सौग्रावहैबाय राजानियाव सोंबाय बेथलेहेमाव राजा जे सारि जागोन होननानै बुंदोंमोन बेयो नोंथांनि बेथलेहेमावनो नाथाय बबे खनायाव बबे गामियाव सारि जादों नोंथाङा मिथिगौ ने गिखांबायसो हेरदआ खोमानानै उल्था जाबाय आं राजा नाथाय राजाया सारिबावदों नंमारगौ ना नंमारगौ ना नंमारगौ ना
बिनि गोसोआवहाय उकुल थुगुल जाबाय बैथलेहेमनि गासै गोनोखोफोरखौ लिंहरबाय आरो सोंबाय नंगौ महाराज बैथलेहेमाव सारि जागोन जेसाया बिजाबाव लिरनाय दंखायो आरो मा जों जख्रियाव नायसै जख्रिया पासाव इफ्राता बैथलेहेमाव सारि जागोन होनना बुंखादों 미카 팀이 미카 파스니 두이형 나이 두이요 কিন্তু হে বেথলেহেম ইফ্রাতা জিহুদার গোষ্ঠীবোৰৰ মাজত গণ্য হ'বলৈ তুমি অতি ক্ষুদ্ৰ যে তুমি তোমাৰ পৰা ইছৰাইলৰ অধিপতি হ'বলৈ মোৰ উদ্দেশ্যে এজন উৎপন্ন হ'ব পূৰ্বকালৰ পৰা অনাদি কালৰে পৰা তেওঁৰ উৎপত্তি নানি বুंदों बर'फोर नाथाय 파스니 두이형 बेनिखायनो जोनोम होग्राहा सारिनायनि बोथोरा जायागौमानि फोरबोआ बेखौ हगारसारगोन अब्ला बिनि बिफंफोरनि बासिनानै थानाया इजराइलारिनियाव गिदिंफिनगोन आमफ्राय नोङो बेथलेहेम इफ्राता नोङो जुदानि खुरमा गुस्थि नोगोरफोरनि मादाव उन्दैद्रायब्लाबो इजराइलनि सासन खालामग्रा जानो थाखाय आंनो लागै नोंनिफ्राय सासे मानसि ओंखारगोन जाया जाजेननायनिफ्राय गोदोनिफ्रायनो उजिखाबाय 아멘 아멘. 펑프르 바트라코 소리 फंफ्रोमबो बाथ्राया बाइबेलाव दंजोबखायो इफ्राता बेथलेहेमनि इफ्राता होननाय जायगायावहाय सारि जागोन डाइरेक्ट संखौ फोरबो होजोबखादों सिखोमायाखै नाथाय अब्लाबो मानो नुनो मोनाखै आरो मोनसेबाव नोंथाङा साननानै नाय जे बेथलेहेमनिफ्राय आंनि बाइबेलाव हेलिस हेन्डबुक बाइबेलाव आं गोबां बाइबेल आंनियाव दं हेलिस हेन्डबुक स्क'फिल्ड अपेन किं जेम्स अल्ड किं जेम्स निउ किं जेम्स बिराद बाइबेल आं स्टाडि खालामदों मानोना मोनसे बाइबेलाव प्रिन्टिंल' भुल जायो आं मिथिगौ बेनिखायनो किसुमान भाषानि बाइबेलखौबो जों नायनांगौ एसेबां आं थांलिया बेवहाय बेबादि बुंदों जे बेथलेहेमनिफ्राय 4 माइल होनना बुङोब्ला 6 किल'मिटार धरिल 6 किल'मिटारब्ला बेनिफ्राय बे माथाइगावनिफ्राय 6 किल'मिटार डिस्टेन्सआ बबाव दं ना जारागुरिसे होमब्ला क्रर 60 क्रर आल्फाफ्रा अख्रांनिफ्राय ओंखारना बुंदों गोजौसिनाव इसोरहा समायना हायाव मानसिफ्रा गोजोननाय हालेलुया आमेन होननाया अख्रांनिफ्राय रिंनानै हायाव नांफैनानै हानिफ्राय गोजौआव थांदोंमोन अब्ला बे 4 किल'मिटार 4 माइल बेथलेहेमाव थानाय मानसिफ्रा मानो खोनायाखै वाइ मानो आमेन हालेलुया आमेन दिनैबो बेबादि अनजालारा बिदा फंबाय बिब' बिनानावमोन जायफ्रा दिनै इसोरनि बेबस्थायाव फैफिननाय नङा इसोरनि बाथ्रायाव थानाय नङा गिदिंनानै फैफिननाय नङा सोलायनानै फैनाय नङा they are not to see the sin मोनसेबो हांखोखौ नुनाय नङा बिसोरो आन्दायनांगोन आमेन हालेलुया आमेन बिजेन जाया बेनिखायनो दिनै हलि स्पिरिटआ बुंदों नोंसोर साफ्रोमबो मानो थैनो नोंसोरो गिदिंनानै फै आरो इजिकेल 18:30-32 सिम नायनि जों हिजकियेलनि 18 अध्यायनि 30 निफ्राय 32 पद आमेन
नोंसोरो आंनि जिंगा मावनाय गासै अफ्रादफोरखौ नोंसोरनि मननिफ्राय गोजान खालामदो आरो नोंसोरो गोदान गोसो गोदान जिउ लादो। ओइ इजराइलनि नखर, नोंसोरो मानो थैनो? मानोना आङो रावनिबो थैनायाव खुसि जाग्रा नङा, बेनो फोरबो इसोरनि होननाय। बेनिखायनो गिदिंनानै गोथाङै थादो। 아멘. Amen. 할렐루야, 아멘. 어부야 기대나네 그탕에 다나골라 뭐하 다 그냥 만식하더니 가라 마로나길 바이디 기승 바이디 그탕아 뭐하도 아서리더니 그탕아 뭐하도 나길 바이디 बयबो मिथिगौ गोथाङा ख्रिस्ट'नाव दं, नाथाय ख्रिस्ट'आ दिनै सोरगोआव आङो हायाव। बेनिखायनो जिसुआ मोनसे बाथ्रा बुंखादोंमोन, जेब्ला सासे नुफुंहक आथार खासि, नाथाय बे खासिया सोरगो रायजोनि थाखाय गावखौ नुफुंहक हाबा खालामाखै बियो। इसोरनि रायजोआव हाबनोनो गावखौ हाबा खालामाखै बियो। बे हाबा खालामि नुफुंहक आरो बे नुफुंहकजों जेब्ला जिसुआ रायज्लायदोंमोन, इसोरनि रायजोनि बिसय रायज्लायदोंमोन, अब्ला बे नुफुंहकआ खासिया सोंदों, इसोरनि रायजोआलाय बहाथो? अब्ला जिसुआ बुंबाय, इसोरनि रायजोआ नोंसिनियाव दं। आमेन, हालेलुया। इसोरनि रायजोआ नोंसिनियाव दं। नाथाय ओरैबायदि समय मोनसे सफैगोन, मानसिफ्रा इसोरनि रायजोखौ नागिरगोन, नाथाय मोननाय नङा, आरो दिनै नागिरदों इसोरनि रायजोआ बहा? इसोरनि रायजोआ इसोरनि बुंनाय बाथ्रायावसो। आमेन, हालेलुया। जों बयबो बुंनि हालेलुया, हालेलुया, हालेलुया। इसोरनि रायजोआ इसोरनि बुंनाय बाथ्रायाव, Praise the Lord. ख्रिस्ट'नि बाथ्रायाव। जन 10:35 बुंदों, जायफोरनाव इसोरनि बाथ्रा सफैबाय, इसोरो इसोरफोर। गितमाला 82:6 बुंदों, जायफोरनाव इसोरनि बाथ्रा सफैबाय, बेनो इसोरनि फिसाफोर होननानै बुंदों। आमेन। फरायसै John 10:35 आरो गितफोरनि 82:6 बियो इसोरनि बाथ्रा मोननाय मानसिफोरखौ इसोरफोर होनब्ला गोथार लिरनाया दानगार जानो हाया। Amen. Hallelujah. 82:6 आंनो बुंखाबाय, नोंसोरो इसोरफोर, नोंसोरो बयबो गोजौसिननि फिसाज्लाफोर। आमेन, हालेलुया, आमेन। Amen. आंनो बुंखाबाय, नोंसोरो इसोरनि फिसाफोर, बयनिख्रुइ गोजौसिननि फिसाफोर। आमेन। Amen. सोर बिलाय? जायनाव इसोरनि बाथ्रा दं, बे इसोरनि फिसा। Hallelujah. जायनाव इसोरनि बाथ्रा गैया, बे इसोरनि नङा। बेनिखायनो नाय, दिनै जिसुआ बुंदोंमोन, आङो आफानाव, आफाया आंनाव। नाथाय आं दिनै बुंगोन ने, आं बुंनो हागोन ने, आं फोरबो जिसुनाव, फोरबो जिसुआ आंनाव। What is the sign? मा हांखो दं? मा सिन दं? जिसुआ नोंथांजों दं। मा दं? मा फोरमान दं? फोरमानखौ दिनै जों नायनो। मा फोरमान? आं जे फोरबोआव दं, फोरबोआ आंजों दं। बेनि फोरमाना बेनो, नोंथांमोना साननानै नाय। 1 John 3:24 मा बुंदों? आमेन, हालेलुया, आमेन। जायफ्रा फोरबोनि बाथ्रायाव, फोरबोआ बिसोरजों। आमेन। Amen. बाइबेलाव नाय, नाथाय दिनैबो आं फोरबोनि बाथ्रायाव थानो आं दासिमावबो थि खालामाखिसै।
आं दाबो थामथिम खालामाखसै आं फोरबोनि बाथ्रायाव थायोमोनथाय फोरबोआव आंजों लोगोआव थागौमोन आमेन फरायसाय Acts John chapter 3 verse 24 आरो बिनि थोननायफोरखौ मानिग्राया इसोरनियाव थायो आरो इसोरा गावनो बिनियाव थायो आरो बियो जोंनो होनाय जिउजों जोङो मोनथिगौ बियो जोंनियाव थायो होननानै आङो हारसारावनि फरायनि आरो जिजने তেওঁৰ आज्ঞাৰ পালন কৰে তেওঁ ঠেৱত থাকে আৰু তেওঁ ঠেৱত থাকে আৰু তেওঁ যে আমাক থাকে ইয়াকে তেওঁ আমাক দিয়া আত্মাৰ দ্বাৰাই জানি আমি জানো Thank you फरायनानै होनायनि थाखाय अब्ला जायनियाव दिनै इसोरनि बाथ्रा दं बेयो जों ख्रिस्ट'आ दं आमेन हालेलुया आमेन आरो आत्माया बेखौ साक्षि होयो होननानै बुंबाय साक्षि होयो जों मोनफ्रोमबो बिसयखौ दिनै जों नायनि अनज्लायग्रा गोथार रायतफोर खोनासं बे आंनि राव नङा सोरगोनि आफानि राव आफाया दिनै बे रावखौ दिनै जोबथा समायावहाय बुंनो थाखायहाय बे अजय्य लेनखौहाय सायख'दों आरो बेनिखायनो आं दिनै गासै बर' जातिफ्रा जों फैदो आमेन We are one in Christ जों ख्रिस्ट'नाव सासे जानानै फैदो जुदि जों गासैबो लोगोसे फोरबोआव फैयोब्ला अब्ला फोरबोआ माबादि बुंगोन जेनेसिस चैप्टर 11 verse 6 आव फरायसाय प्रफेसर नोंथां जेनेसिस 11 आदि पुस्तक 11 नि 1 मिनिट आं बेखौ एसे नायफामग्रोनि ছয়ানে 11:6 बर'आवबो फरायगोन যেহোৱাই কৈছিল চোৱা ইহঁত এক জাতি আৰু ইহঁত সকলোৰে ভাষাও একে আৰু সিহঁতৰ খাদ্য এই আৰম্ভ মাত্ৰ এতিয়া সিহঁত কৰিবলৈ ঠাৱৰ কৰা কোনো খাদ্য সিহঁতক অসাধ্য নহ'ব हालेलुया आमेन जुदि दिनै बे बर' जातिया दिनै खौसे जायोब्ला ख्रिस्ट'नाव इसोरनि रायजोआव बेसे बोलोग्रा जागोन जों दिनै रावबो डिनोमिनेसनाव आंनि साबसिन नोंनि साबसिन नामा आंनि साबसिन नङा डिनोमिनेसना परित्राण होयोमोनब्ला जिसुआ फैयामोन आमेन 2001 आव फोरबोआ आंनो खोन्थाजोबदों आमेन 2001 आव डिनोमिनेसना जे बासाया आंखौ फुरायै बुंदों if you like to set then you come in my आंनाव फैदो नों बासायजानो लुगैदों आंनाव फैदो बेनिखायसो आं दिनै बेथेस्दा प्रेयार मिनिस्ट्रि खुलिनो गोनां जादों आमेन हालेलुया आमेन बखुनु डिनोमिनेसननि गैया आयेननि खोथा गैया आयेनजों बासायजायोमोनब्ला ख्रिस्ट'आ फैयामोन आमेन आरो सोरबाया दिनै आयेनजों बासायजानायखौ मोनगोन होननानै आसा खालामदोंब्ला ख्रिस्ट'निफ्राय गोजान जाबाय अननायनिफ्राय गोग्लैबाय गालातियान चैप्टर 5 verse 4 फरायना नाय बेनिखायनो बाइबेलखौ फरायदो जायफ्रा प्रभुनि बाथ्राखौ मानिगोन बिनि बेबस्थायाव थागोन बेखौ फोरबोआ साजायखागोनसै लांनायनि थाखाय बेनिखायनो बयखौबो परिपाटि जानो थाखाय थामथिम जानो थाखाय दिनै गोथार जिउआ बिमायनो दिनै जोंखौहाय इनकारेज होदों उद्दुगि होदों बे फरायसाय आयेनजों धोरोमिया सानजानो हास्थायग्राफोर नोंसोरो ख्रिस्ट'निफ्राय गुबुन जाबाय नोंसोरो दयानिफ्राय गोग्लैबाय आङो हासारावनि फरायनि गालातिया 5:4
তোমালোকে যে সকলো লোক নিজ নিজ বিবেচনা বিধানৰ দ্বাৰাই ধাৰ্মিক বুলি গণিত হৈছা তোমালোকে খ্ৰীষ্টৰ পৰা বিচ্ছিন্ন হলা তোমালোক অনুগ্ৰহ হি পৰিলা Amen. अन्नायनिफ्राय गोलैबाय Hallelujah. That is the last अनुग्रहनि बोथोर जोबथा अनुग्रहनि बोथोर जोबथा अनुग्रहनि अखा हासिगोन आमेन बाइबेलाव बेबादि बुंदों बेनिखायनो अनजालायग्रा बिदा फंबाय बिनानावमोन इसोरनि लुबैनाया बेनो दिनै नों गिदिं जेकरिया chapter 1 verse 3 आव बुंदों if you turn then I will be turned नों गिदिंब्ला आंबो गिदिंगोन आमेन जों फरायना नायनि जकरिया 1:3 आव बुंदों बेनिखायनो नोङो मानसिफोरनो बिरगोनफोरनि हान्जानि फोरबोनि बे बाथ्राखौ खोथा नोंसोरो आंनिथिङै गिदिंदो आंबो नोंसोरनिथिङै गिदिंगोन बेनो बिरगोनफोरनि हान्जानि फोरबोनि रायथिनाय आमेन Amen. हालेलुया आमेन Hallelujah. बेनो बिरगोनफोरनि फोरबोनि होननाय बाथ्राया नोंसोर गिदिं आंनिथिङै गिदिं आंनि बेबस्थायाव गिदिं आंनि बाथ्राखौ मानि अब्ला आंबो नोंनिथिङै गिदिंगोन जों Chronicle, 2nd Chronicle, chapter 15, verse 2 जों नायब्ला आसानि गेजेरजों माबादि बाथ्रा बुंदों बंसावली गांनैनि इतिहास जिबा बालाकनि नैसिरियाव नाय नोंथांमोना बेयाव मा बुंदों इसोरनि रावा आरो बियो आसाखौ लोगो हमनानै बेबादि होनदों आसा जुदाय आरो बेन्जामिन फोलेरनि मानसिफोर आंनि बुंनायखौ खोनासंदो नोंसोरो जेसे दिन फोरबोनियाव खामिगोन एसे दिन बियो नोंसोरजों लोगोआव थागोन नोंसोरो बिखौ नागिरब्ला बियो नोंसोरजों लोगो हमजागोन आन्थाय नोंसोरो बिनिफ्राय एरखेब्ला बियो नोंसोरखौ नागारगोन हामलायसै जों बे समाव जों नायनि आसानि गेजेरजों इसोरनि रावा बेबादि फैदों नोंसोरो आंखौ नागिरब्ला आं नोंसोरनो मोनहोगोन Praise the Lord. माबादि राव बुंदों जों दिनै नागिरदोंब्ला फोरबोआ दिनैबो नोंजों लोगो मोनहोगोन आमेन Amen. नों बेखौ लोगो मोनगोन इसोर He is a God इसोर नों मानसि आं मानसि दिनै मानसिया इसोरजों माबादि जुजिदों आं सानदों मिसरनिफ्राय इजराइलफ्रा इसोरजों माबादि जुजिदोंमोन आरो बेनिखायनो इसोरा बुंबाय मजेसनि सिगाङाव बुंबाय मजेस 20 बोसोरनि गोजौआव सासेबो आंनि प्रमिस लेन्डआव हाबा 20 बोसोरनि गाहायावसो आंनि समाय लाखानाय हादराव हाबसिगोन आमेन Amen. हालेलुया आमेन Hallelujah. बेनिखायनो जों इब्राहिम चैप्टर 4 नि 1 to 7 खौ जों नायनि माबादि बुंदों सैथि आंनि बिश्रामाव बिसोर हाबथानो मोननाय नङा जुदि जों दिनैबो गावखौ गुरै खालामनानै फोरबोनि बेबस्थायाव जों गिदिङाब्ला आरो बिनि बाथ्राखौ जों मानिनो नाजायाब्ला जों बिनि प्रमिस लेन्डआव जों हाबनो मोननाय नङा Hallelujah. बिनि रायजोआव जों सहैनाय नङा आमेन गोबां दंमोन सेकेन्ड कामिंनि बिषयाव नाथाय आं दिनै बेखौ बुंजोबनो हालिया इसोरा खाबु होयोब्ला मालाबा उइथ द कमेन्ट आं लाबोगोन Hallelujah. आमेन उइथ द कमेन्ट आं नोंथांमोननो खोन्थागोन सेकेन्ड कामिंआ दिनै बेसेबां सम दंबाव हयथ' आं फैनायनि सिगाङावनो जाग्रोनोबो हागौ नाथाय बे दाजाथों हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. हालेलुया Hallelujah. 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 Thank you, Lord Jesus. Hallelujah. Praise the Lord Jesus. Hallelujah. Hallelujah. Thank you, Lord Jesus. Hallelujah. Thank you, Prabhu.
Thank you, Lord Jesus. Thank you, Lord. Peter College, I am not speak. Ang bongdeng wino, ketar jiwa cebungkit, Thank you, Lord. ketar jiwa bongka cendongo, Thank you, Lord. kebresi bayang di jiwa. Thank you, Lord. Haleluya. Thank you, Lord. Neng giring beper puni berostau. Hallelujah. Praise the Lord. Neng tani, right now you turn. Neng jadi tani giring lah, perbawa giring kan, amen. आरो नों दानि गिदिङोब्ला फोरबो आं गासिन खबरगासिनोसै आं दिनै नोंनि बेबस्थायाव थासिगोन आं नोंनि बाथ्राखौ मानिसिगोन होननानै जुदि नों दिनै दानो जुदि बुङोब्ला दानो बे नागारजोबगोन आमेन आरो हलि स्पिरिटजों नोंखौ एनएनट्रेन खालामसिगोन Praise the Lord. उइदार रिपेन्ट सोलायागौमानि गोथार जिउआ नोंखौ अभिषेक होनाय नङा एनएनट्रेन खालामनाय नङा जों थोनहरजानाय नै बालाबनि 36 निफ्राय 39 सिम जोंनायनि 36, 37, 38 सिम फरायब्लाबो जासिगोन अनानै जों मोननै रावाव फरायनि एसामिस आरो बर' हालेलुया 36 निफ्राय बेनिखायनो इजराइलनि नखरमानिया गोगोमै मिथिथों नोंसोरो क्रुसाव दोगथाबनाय जिसुखौनो इसोरा फोरबोबो ख्रिस्टबो खालामबाय होननानै बिसोरो बिखौ खोनानानै गोसोआव सिरि मोनबाय आरो बिसोरो पेटर आरो गुबुन थोनहरजानायफोरखौ होनबाय बिदा फंबायफोर जों मा खालामनो पेटरा बिसोरखौ होनबाय गोसो सोलायदो आरो नोंसोरनि साफ्रोमबो नोंसोरनि पापफोरखौ नागारनायनि थाखाय जिसु ख्रिस्टनि मुङै बाप्तिस्मा होजाथों